गुड मर्निं लोगोफोर दा नै बिथाङा मेथाइ खनना रिल्स बनायनो नामायदों हिर'आ जा एक्टरा रेडि जागासिनो जोङो नै नायनो हागोन नोंथांमोनाबो एलाय मा मेथाइ खननानै मोसायो आंबो दा बिराद एक्साइटेड जादों आरो नायनो थाखाय बिथांखौ बिथाङा रेडि जागासिनो नै दे नामा दे लोगोफोरनो खिन्थिनांगोन ना गोख्रै एलाय रेडि जागासिनो जोंना नै गोबावनि दिनाव दिनैसो आरोना भिडिअ फैदों गुड मर्निं लोगोफोर सान्दुं ज्रेम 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 गरम एसे थान्दा एसे नैसो दा बिथाङा नै रिल्स बानायनो नागिरनाया माहाय लाजिदोंबोदां बिथांखौ र' दसे रिल्स बानायनो नागिरदों आरोना जा हिर'आ बनायबायदां खोनायाखै माथो जेबो अरे बनाओ भाई कब बना रहे दा बिथाङा सिंगारबो आरोना बे बिथांनि फेसबुक पेजखौबो नोंथांमोना फल' खालामना हो सोमखोर दैमारि एलाय नै ना आचानि लिउनिसो ना आनरा फातिनिसो जानजि नोंनिसो मावनाय गोसो आंनि मावग्लुंबाय अके जाबायलै बाय बाय वा नै बिथाङा बिराद मोजां गित खनबाय आरोना बिथांनि माबाखौ फल' खालामना होदो नुबा कमेन्ट लाइक खालामना हो बिथाङा थारमाने दिनै मोनसे सेटआप खालामना होदो आरोना जाबाय बिथाङा बेलाय जाबायना नै बे गावनो बनाय गितखौ सांसद होबाय माहाय गोलाव होनो हायामोन बनायफिनलाय दे सान्दुं गोसायावसो मोजां नै बिथाङा माने बनायबाबो बनायख'नो हायाखै माने इमारजेन्सि आरो इमारजेन्सि केस बनायनो गोनाङा दानो नांथारगौ आरोना इमारजेन्सि केस जाबाय नालाय बेनिखायनो जायासै माहाय मोनसे मोजां बनायफिनदो दा जाथ'सिगोन नेक्स्ट टाइमाव लोगो मोनगोन दा जाथ'बाय बेखिनियावनो मा बुंबावनो दा मा बुंनांगोन आं बावगारसाव एसे बिथाङाबो मोनसे मेथाइ रोजाबनो नामायदों आरोना नुगोन नोंथांमोना मालाबा जानुवारियाव ना माबा खालामनाय जानुवारियावनो खोनानो मोनगोन र' सोमखोर दैमारियाव थांना नायबानो जागोन आरो मोनसेया मामोनलाय हेपि ब्र' बेयावहा नुगोन आरो नोंथांमोना नै मानसिखौ नायना ला आरो प्रफाइलाव नुनाय लोगो लोगो फल' खालामना हो कमेन्ट लाइक शेयार खालामना हो लोगोफोरनो बिथाङा बिराद गिदिर सिंगार जानो थांगासिनोसो थेंक इउ हायो बिथाङा बहुत मोजां मोजां खननो हायो गारा मोजां